से डिसेम्बर हाबनाय लोगो लोगो क्रिसमास बोथोरा सफैनायजों लोगोसे जोंनि गोसोआवबो रंजाखांनाया लाबोयो। नखर नखर हाथरखि थिखांनायनि सम जानायजों लोगोसे जिसु ख्रिस्टनि सारिजानायखौ गोसोखांनायजों लोगोसे जोंनि उदासि बा जोंनि गोसोआव गाज्रि मोननायाबो गोजाननिफ्राय गोजान जालांनो हमो। बे गेदेर फोरबोजों लोब्बा लाखिनानै आङो आंनि गोसोनिफ्राय नखरनिफ्राय बयनिसिमबो एडभान्स हेपि क्रिसमास जासिहरग्रोनाय थाबाय। आं आसा खालामो बे फोरबोखौ गोसोखांनायजों लोगोसे जिसु ख्रिस्टनि सारिजानायखौ गोसोखांनो जेरै नखराव गिर्जायाव जोङो थाम थिम खालामनायजों लोगोसे आं आसा खालामो इसोरा नों आरो नोंनि नखरखौ बोर होगोन आरो गाव गावनि जिउखौ जोङो इसोरनो जों गथायनो हागोन। आं आसा खालामो आरो मिजिंथियो नोंथाङा आरो नोंनि नखरजों लोगोसे बे फोरबोआव रंजा बाजायै फोरबोखौ बाख्नायनो हागोन। रंजा बाजायै नखराव गामियाव गिर्जायाव इसोरखौ बाख्नायनो हागोन आरो जों इसोरनि मुङाव जोङो बेखौ गितफोरजों खननानै मोसायै मोसायै नखर नखर हाबनानै जोङो फोरबोखौ जों बाख्नायनो हागोन। आङो बयनिसिमबो आं हामलायहरनाय थाबाय बे मोजां बोथोराव गेदेर बोथोराव ख्रिस्टनि सारिजानाय बोथोराव नोंथाङा इसोरखौ बाख्नायनायजों लोगोसे इसोरखौ बाख्नायनो हागोन आरो इसोरखौ गोजौआव थिखांनो हागोन। जेरै आरबफ्रा इसोरखौ बाख्नायदोंमोन, लावखारफ्रा इसोरखौ बाख्नायदोंमोन, मेथाइ खनै खनै इसोरखौ बाख्नायदोंमोन। थिग बेबायदिनो फै जों बयबो बे गेदेर सानाव इसोरखौ जोङो मेथाइ खननायजों लोगोसे आरो मोसानायजों लोगोसे जों इसोरखौ जों बाख्नायनि। आंनि आसाया बेनो अनजाग्राफोर, आंनि हामलायहरनाया बयनिसिमबो बेखायनो मोसायै मोसायै मेथाइ खनै खनै इसोरखौ बाख्नायनि आरो इसोरखौ जोङो खुलुमनि। आंनि आसाया मिजिंआ बेनो अनजाग्राफोर, नोंथाङा जुदि ख्रिस्टनिफ्राय गोजान जालांबायब्ला नोंथाङा बे गेदेर फोरबोनि बे सानाव बे फोरबोआव बे बोथोराव नोंथाङा इसोरखौ बाख्नायनायजों लोगोसे गावनि जिउ आरो गावनि नखरखौ इसोरनो गथायोब्ला नोंथांखौ आरो नोंनि नखरखौ इसोरा बोर होगोन। आरोबाव खनसेबाव बे बोथोराव बे क्रिसमास सिजोनाव आंनि नखर आरो आंनि जिउनिफ्राय बयनिसिमबो एडभान्स हेपि क्रिसमास बावहरनाय थाबाय। इसोरा बयखौबो बोर होथों।